बेसेबां लोदो होनजानो बा लोगोफोरजोंबो लोदो होननानै एदाव जासै दाना माबा हामपति दामपति बायदि नुग्रा जाबायनो आंखौ वालाव फज'नानै ओंखारनो हायै बायदि गोजौ वालाव फज'ना दोनो ओंखारलायो जेसेबां लुथु पुथु लोदो जाया मानो नैबे दुमफावा वालनिफ्राय ओंखारनो हाखागोन दे ज्रुम बारजुमगोन आरो आयो बाला एक्सारसाइजलाय माथो मा जालायखो माबाहाय दुमफाव आंना नेट पेकआनो जोबनानै होबायहाय दा गोदाव सोराव मोनगासिनो आङो नोंहा गोदाव सोराव मोनदों आंहालाय मा नांजादों ओइ दुमफाव सानावनो जुदि डाटा एमबिया जोबनानै होयोब्ला बेसेबां गोदाव सोराव मोनो नों बुजिखायो दा बेनिखायनो नोंनाव एक्सट्रा रिचार्ज सोनो थाखाय फैसा बिनो फैदोंमोन आं दङ ना गैया आंनाबा जोबनानै दङ आरो आंनोबो 2GB एमबिया थोआनो एक्सट्रा रिचार्ज सोलायबावनांगौ जायो सानफ्रामबो बेनिखायनो सोनानै होदो ना दुमफाव आंनोबो रिचार्जखौ गैया होनखाबाय दा बयफ्रेन्डनाव बिनो हाया बमरनाव है लासिसिं बयफ्रेन्डबानो बयफ्रेन्डनाव रिचार्ज बिबाय थागोन नामा ओरैनोबा बमरआ दासान्दि आंजों रायलायखायाखै आच्छा ब्रेकआप जाबाय नामा मानो नांगौ नोंनोलाय ब्रेकआप जादोबालाय खोन्थादो आरो मोजां हौवाफोरखौ जोंबो बाहागो लानांगौ ना ओरैनोबा आइया बोराय हौवानोसो हाबा होहां जागासिनो आंखौ हा जाबानो जाबाय आरो हे दुमफाव बाल्ला सिरियास लाथारा आंहानोबा बेसेबां टेनसनाव दं नों मा मिन्थिनो दे बाल दुमफाव रिचार्जखौल' सोनानै होदो ना आं दा हराव माब्रै थानांगौ जाखो दे डाटा एमबि गैया गारा गोथै बायदि मोनोहाय मा गावखौनो आलां खालां मोनथारो हटस्पट लानानै नायबाबो गोजोना मोनो बांद्राय गोदाव सोराव खालामबाय थानाङा आं एक्सारसाइज खालामदों डिस्टार्ब दा खालाम है बाल हिनजाव आंहानोबा मा जाना दं बेनो नेट एमबि नांगौनो दे लोगोफोर भिडिअखौ नायबाय दङब्ला अन्नानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामलां आरो भिडिअखौ लाइकबो होलां जानांगौ लोंनांगौ रंजानांगौ सानसेबाबो थैखानांगौ जानो थाखायसो रंजायो रंजानो थाखायसो जायो आरो थैनो थाखायसो थांनानै थायो थांनानै थानो थाखायसो थैयो बेनिखायनो जानांगौ लोंनांगौ रंजानांगौ सानसेबाबो थैखानांगौ सन्टला दस्ति मा खबर आंना खबरा ना लबरसोलै दस्ति बोफ्लावबाथाय गोलाव जायो बोफ्लावाबाथाय गुसुङैनो थायो आच्छा दे बे मैगंखौलाय मा खालामनो नागिरखोब्रा नोंलाय माथो मैगङाबो थाजा मोजांथारलै माबालै हाथायाव फाननो लांनो नागिरदों आं खरसा जानो थाइसेबो गैया जानानै दं न'आव बेनिखायनो आं नोंखौ दाखालिनो बुंखादोंमोन ना फैसा मोनबाथाय जानला मानला नाङि बुस्थुफोरखौ दाबाय होननानै जानला मानला बुस्थुफोरखौ लुगैब्रबबानो बायलाबायोलै नोंबो फैसा मोनबाथाय फैसाफोरखौ थिनानै दोननांगौब्रा बे थिनानै दोननाय फैसाफोरा नांगौ समाव बिदा गेदेर बिब' गेदेरफोरबायदि हेफाजाब होयो होननानै आं बुंखाबायना दाखालिनो औलाय सैथो दा DSLR-आ ओरैनो दङ सेकेन्ड हेन्डआव सोरबा लाबा फानफिननोसैलां एबारनिफ्राय फैसाफोरखौ मोनबाथाय जानला मानला बाहायलाबायनाङा मिथिबाय मोनसे डायरि बानायनानै दोनखा माबे मोनसे बुस्थुखौ गोनांथार माबे मोनसे बुस्थुखौ बायबा बेनिफिट जागोन बेफोरखौ साननानैसो फैसाफोरखौ बाहाय बुस्थुफोरखौ बाय जागोन दे दस्ति बिदिखौनो खालामनोसै आं आरो गोदोनि बायदि मैगं दखानखौनो मोजाङै होफिननोसै आं औ बेखौनो खालामदो दस्ति मैगं बेफारखौनो मोजाङै होदो आंहासो अमा राजाजों साला गाज्रियैनो थगायजाबायलै मानोब्रा साला सुवाद अमा राजायाना इलेक्सन समावबा आंखौ थिगसे बाहायबाय दा गावहा देरहाखांगनायखाय आंखौ नांला जाबाय दाखालि साख्रि बिनो थांबाय आं माबा खर'नि गय दखानिसो जानो खोन्थाबाय आंखौ सुवाद अमा राजाखौ हेफाजाब होआबानो हामगौमोन आं दस्ति बेफोरखौ मिथिखानानैनो आं रावनोबो भट होआखैलै न'टायावसो भट होदों आं न'टायाव मा होनखो नों सन्टला खाफाल जिला न'टायाव भट होबा होनानै आंनिफ्राय हेफाजाब लुगैबावदों नोंसोर आंनो भट होआलासिनो आंनिफ्राय बायदिसिना मोनजानो लुगैयोना नोंसोर हा अननाय होबासो अननाय मोनगोन भट होबासो फिथाइ मोनजागोन नोंसोर दाथ' आंना मुदानो गाज्रि जाबायलै नोंसोर आंनो न'टायावसो भट होदोंना ओइ अमा राजा आं न'टायाव भट होआखै दै आं नोंजोंनो सान हर इलेक्सन समाव थाफाबाय थाखादों आरो आं भटखौ नोंनोनो होखादों मा फोरमान दं नों आंनो भट होदों होननानै आइया मा होननाय जादोंलै बे जोंनि भट मोननायखायसोथ' नों देरहादोंब्रा नङाबालाय बोरै देरहानांगौ जाखो
नोंलाय नोंहालाय बोरै न'टायाव होखो न'टायाव भट होनायनिबो जाहोन दङब्रा अमा राजा जेरै आइफन मोनबाथाय नकिया फनखौ बावो सनानि शेयार मोनबाथाय राइदेंनि शेयारखौ बावो थिग बिदिनो नोंबो एमएलए जाबाय नालाय जों फोरजाफोरखौ बावगोन ना बेनिखायनो आं न'टायावसो भट होखादोंब्रा जाहाथे नों दादेराथों होननानै सासे एमएलएनि सिगाङाव नों बेफोरबायदि खोथा बोरै बुंखो सन्थला नोंखौ एमएलए बायदि मोनथारालां सन्थला मानो बिदि बुंबाय थादों नोंलाय अमा राजाया जोंनि गामियाव वाटार साप्लाइ होनो नागिरदों आरो जोंहानि न'आव टिपकलबो गंसे गायना होनो नागिरदों अनबा अनजाया ना सन्थला अनबा अनजाया न'टायाव भट होदोंब्लाबो आं वाटार साप्लाइखौ सोमस्रिनि थाखाय होना होनोसै आं आरो आंनोलाय नोंनोलाय मा नांगौ जालायखो अमा राजा इलेक्सन समाव नोंनि थाखाय रोनाव गारमानि बल थुबानो गावहां जालायदों मिथिबाय ना दा साला नों आंनो जेबोखौनो खालामना होला नामाब्रा आरे आखाइ दं आथिं दं गावबागाव मावना जाब्रा मालायनि सा मानो लुबैयो साला स्वाद बिदिसो होनबावबायना नों ओइ आं स्वाद नङा अमा राजासो अमा राजा बयनोबो खाजाबालाय मानोथो रानना होआखै नोंनि खाजाखौ गावल' हारसिं जानो नागिरदों मा दरखार सासेयाथ' न'टायावसो भट होदोंनो आंसो न'टायाव होदोंब्रा दस्तायाथ' नोंजोंनो थाफादोंना माबा मोनसे राहा होदोब्रा बेनो बे बमब्रमानोलाय मा राहा नांगौब्रा सेंग्रा मदद जांगिला दासो देरफुनाय माबा मोनसे खालामनानै जागोन ना आं आथिं गैयै आखाइ गैयै मानसिफोरनोल' होगोनलै आथिं गोनां आखाइ गोनां आं जेबो साख्रि होआ आं मोजां मानसिफोरनो साख्रि होआलै बमब्रनोबो साख्रि होयोब्ला आरो सोरबा सासेयाबो लुगैलायगोन बिदिनो बयबो साख्रि लुगैगोन आं गासिनोबो साख्रि होजोबनो हायाना सासे सानैनो साख्रि होबा 10 जना गाज्रि मोनगोन ना 100 जना सुथुर जानानै थागोन बेनिखायनो रावनोबो साख्रि होआ आं गेजेरावनो रावखौबो अना आङो नांगौबा आङो खाना खुजा बेंग्रा लेंग्रा बेफोरबायदि मानसिखौसो अनगोन मानो होनोब्ला बिसोरा आखाइ आथिं गैयाना मावनो दांनो हाया बेनिखायनो बिसोरनोसो साख्रि होगोन आं बे खाना लेंग्राफोरा खायसे लेखा फराखौनो रोङा बिसोरलाय मा होननानै साख्रि मावनांगौ जाखोब्रा होआबा होआ डाइरेक्ट बुंखालै बांद्राय खोथाफोरखौ जिलाफिफोरबायदि फिदिंबाय थानाङा मालै बमब्र मालायनि सा साख्रि नांथारगौ आरो नोंनो दम दङब्ला गावबागाव एग्जाम होनानै पास जाब्रा आंनावलाय मानो बिदों याथो नोंनि साख्रि होनायखौ नांलालै अमा राजा अब्लालाय गावबागाव हारसिं नागिरनानै लादोब्रा दे सिरि थादो आं साहा फुदुंना लायना फैनि नांथ'ला दे आं थांनोसै एसे खामानि दङ आरो टिपकल आरो वाटार साप्लाइआ गाबोननो जागोन दे अमा राजा नुबाय दस्ति अमा राजाया जिबौआ बिगुर गुस्लायनाय बायदि बोरै गुस्लायदों नंमारगौलाय दानि जुगाव रावखौबो हेफाजाब होजामारा बेबो फ्रियाव उनाव हेफाजाब लाखांनानै जों हेफाजाब होग्राफोरखौ उल्थासो खिथुसो खिन्थियो दे अब्लालाय दस्ति थाथ'दो आंबो थांनोसै आंबो ओंखारलांखानोसैलै नै मैगंफोरखौ लानानै दे बिदिब्ला बे राजायालाय मानो दाबो सफैला बहा नांथाना थाहैलायखो बेलाय जौआ जाथारसिगोन जौआ जाबानो लावदांगिनाव हैनो होनोसैमोन आं एमाव राजाखौ दाबो सफैला सोर फैलायखो मा जाला जुमा थाखोलै बे न'आलाय हाग्रामेन्दाय मा जानानै थाखो नोंहालाय मा मोनफैलायखो बेवहायलाय आं सानैसो बे न'निफ्राय मा गोजानाव थाहैखो माथो बेलेग बुस्थुफोरासो फैनानै थाफैजोब्बायलाय मा बेफोरलाय मा बेफोर मेगना जाला नामा अमा राजा ना हिन्जाव उन्दैजों सेनानै लाजाबाय मेगनखौ बेफोरखौ बादो बुंलाय नों बेफोरखौ मा खालामनाय जादों थांना थानो थाखाय मानसियालाय माबा मोनसे नङा माबा मोनसे मावनांगोन ना बेनिखायनो आंहा बेखौनो लादों आरो मावनो चाय हांग्रिमेन्दि आंनि गन्थंखौ हाबायलै नों लाजियाबो नोंनि गन्थंखौलाय आंलाय दाङाखैनो माथो बोरै हानांगौ जाखो ओइ जाम्बि जुमाय संनायफोरखौ बाद होदोलै नों सासे एमएलएनि हिन्जाव मिथिबायना एमएलएनि हिन्जाव जानानै बेफोरबायदि जुमाय संब्ला बोरै जानांगौ जाखोब्रा लेथ्रा नुयोलै जाम्बि लेथ्रा नुयो ना मा नुयो नुबाय थाथों आंहा आंनि खामानिखौ मावगोन ओइ जाम्बि बेफोरबायदि खामानिखौ दा मावलै जाम्बि जि नांगौ आं होजोबगोन ना आंनावल' खेबसे बुंनानै नायब्रा जाम्बि आं होजोबगोन ना गासैखौबो फारि दुखु दाहानि अनगा मा होनो रोंगौ नोंलाय ओइ जाम्बि रागाखौ एसे खमायब्रा रागा जोंबाथाय नोंखौ नेवलायलायसो नुयोलै मा नेवलायल' नुनो दानो सैमा फाग्लिनि महरबो लाबावगोन आं रागा जोंबाथाय थोद जाम्बि मिनिस्टार हौवाखौ बेफोरबायदि बुङो नामाब्रा सनमान होब्रा सनमान नै नोंखौ सनमान होनो आं मालायनिफ्रायल' सनमान मोनजानो लुगैयो मालायखौबो सनमान होनो सोलोंलाय नों ओइ जाम्बि बेफोरखौ बाद होदो दे न'आव मा दं मा गैया खोन्थालाय आं गासैखौबो लाबोनानै होफैजोबगोन आरो आइयालाय बहा थांदों बेलाय मालाबा न'आव थाफेरो नामा थांलायबाय आरो आलासि जाहैनो
आच्छा बारु थाइबानि लारु आं साननैसोनि उनाव न'खौ गोदान खानानै होफैगोन दै दरखार गैया नाङा आंहा बायला जिला न'आवनो थागोन दा मिनिस्टार हौवाखौ लाजि फोनांनो नागिरबाय नामाब्रा नोंलाय हा आंखौ लाजि फोनांनोसो नागिराखै होनबा नों हनै अमा राजानि हिन्जावा जुमायसो सङोनो जुमायसो फाननानै जायोनो होनबा आंहा मा जानांगौ जाखोब्रा नोंलाय आंनि थाखाय जेब्लाबो लाजिखायो दा आंखौ गोसोम बन्दिदि नेवलाय बायदि नुनायखायनोथ' सुनै बायदि हिन्जावखौ दाउब' बायदि हिन्जावखौ गोसो थुखुमादोंमोन नङा होमबा तत मानि खोथाखौ मायाव लाबोलायखोब्रा नोंलाय आं बेखौसो बुंदोंब्रा जाम्बि बेफोर जौ सेरेब संनायफ्रा गाज्रिब्रा देहानि थाखायबो गाज्रि समाजनि थाखायबो गाज्रिब्रा नांगौनिख्रुइ बाराद्राय जायोबा लोङोबा गासैबो बुस्थुआनो गाज्रि ओंखाम दैयाबो गाज्रि बेनिखायनो जौखौल' बदनाम दाहो होद जाम्बि थेवबो जौखौ संनाङाब्रा आं नोंनो मा नांगौ गासैखौबो होफैजोबगोनलै दाहाय मिथिबाय ना आरो मोनसे खोथा नङाना हांगोमोनदि नोंखौ गोसोखाङोलै आं सम सम नोंलाय आंखौ गोसोखाङो ना खाङाब्रा मा दरखार नोंखौलाय गोसोखांनोलाय आंलाय हिन्जाव गदाय गोसो थोदों हिन्जाव गदाय लादों मोजाङै रायजो जाबानो जाबाय आरो होद हिन्जाव गदायखौलाय मानो गेजेराव लाबोबाय थायोब्रा नोंखौसो गोसोखाङो आं मानो बुजियाब्रा नोंलाय आरो एमाव राजालाय बहा थांदों एमाव बेटाया स्कुलाव थांदों आरो बेथ' एमाव राजासो मा जालायखो बेहालाय मा जालायखो मानो गाबलायखो एमाव बेटा मा जादों आफा नामा माथो आफासोलाय औ बेटा आं नोंहालाय मा जादों मा खेंखाय खेंखि मानसियालाय माबालाय दुम्फामोनाव संफ्रें फिथाइ खावनो थांदोंमोन जों बबेनिफ्राय साला मैसो मासे फैनानै आंखौ जि होसोबायलै मालायफोरखौबा होसोआखै आंखौल' होसोदों आरो मालायनि न'आवलाय मानोथो संफ्रें खावनो थांनांगौ नोंहालाय बिनानै जानो हाया आरो नोङो दुम्फावनिफ्राय माथो बिनानै जानाय बुस्थुआ गोथाव जायाबालाय खावनानै जानायासो गोथावसिन जायोबालाय बेनिखायनो खावदोंमोनलै जों सोरनो ओमफ्राय गियान होनाय नोंनोलाय हा खावनानै जानाय बुस्थुआ गोथावनो बा आंना आखाइफ्रा बुरजाथार नामालाय मा होननाय जादों आइला गावआनो बुंबाय सोरनो ओमफ्राय खोन्थानाय होननानै बिनिखायनो सानबायब्रा आङो आखाइ सानै साथाम दंबावो नामा होननानै नुबाय अमा राजा फिसालाया मा सोलोंखो नोंनिफ्राय मोजांखौथ' फोरोङासै नों एमाव बेटा मालै आफा नोंखौ बिराद दुखु मोनदों आं आइला मानोब्रा नों मानसि दुगा जाथारखोलै आफा नोंखौ नांगौबाबो मोना माथो मानसिया थैहां जाबाबो नोंखौ मोननाय नङालै दै दौनो मानो मोना जानोब्रा बेटा मानो मोना जानो नों थानाय न'आव थांदोंमोनलै आफा बानलु बेदांजों आंजों मा होनखो नों थांबावदोंसो आं नोंखौ बुंखादोंमोन ना दा थां होननानै आयै दुखुनि समाव मानसिफोरखौ हेफाजाब होनांगौनो बेनिखायनो हेफाजाब होफानो थांदोंमोन आरोलै बानलु बेदांजों मा जाखो बानलु बेदाङालाय आया दाबो मिथिया नों आफा बानलु बेदांनि बिफाखौ पुलिसा हमना लांनायखौ मा नारजि बुदांखौ पुलिसा लांबाय गावनि लोगोखौनो फात्तायानो गैया माने नांगौ समावल' मानसिफोरखौ नांगौ नोंनो बोरै जाखोलै एमाव बेटा बोरै लांनो मोनखो दासो सोंबाय थादों आरो माखौबा न'निफ्रायनो होना हरलायो जोंखौ दाना न' सिङाव हाबनो लायथारा आरे बेटा नोंखौलाय मानो न'निफ्राय होनांगौ जाखोब्रा आं होआना नोंखौ मालाबाबो गोरजा थाहैनानै बिराद दुगा जाबायलै नों आफा आंखौबो सैया खालामग्रा जाबाय बेनिखायनोथ' हिन्जाव गदाय गोसो थोदों आरो बियो गावनि खोथाखौल' साननो थाखाय जाम्बि बिदि नङाब्रा साम' खिंख्रि आंजों लोगोसे दङब्लाबो आंनि गोसोआ नोंजोंनो फैबाय थायोलै नैबे न'खौल' गोसोखांबाय थायो बे आइ उन्दैया होना हरलायथारदों आरो जोंखौ न' सिङावनो हाबनो होलायथाराखै आइला साम' खिंख्रि बिदिसो खालामथारदों आरो ना औथ' आरो जागोन दे गासिबो थिग जाजोबगोन आरो मोनसे खोथा हांग्रैमोनदि मा खोथा जौ सावनाय सेरेब सावनाय एमाव देनायफोरखौ बाद होदो दे आं जि नांगौ नोंनो होफैगोन मा सोंला खालामबाय थायोब्रा आफा जायखिजाया नों लाबोनाल' होफैना आइला रागा जोंनानै दङ नालाय नाङा होननानै बुंगोनथ' आरो नों लाबोनाल' होफैना आइया मानो लाया बियो एमाव राजा बाद्रायबाय नोंना जल्दि दुगैहैथां दुगैखांनानै लेखा फरायहैथां खिथुआ सासिदोंलै खिथुआवनो सौनानै होदों मैसोआ आं फरायनो हायालै दिनै गाबोननिफ्राय गस्लाया सोलाय बे गस्ला गोजा गाननायखायनोथ' मैसोआ नोंखौ होसोदों आइला गस्ला गोजा गानबा मैसोआ होसोयो नामाब्रा होसोयोथ' आरो आच्छा दे थांदो लासै दुगैदो ओमफ्राय फरायदो बादों होनबाय आं बाबा गगोन नामा हा फरायनो मोनदों मोजाङै फरायनोबा फराय फराया आं दिनै खिथु सादों आंना फरायनो खोन्थाबाथाय खिथु सानाय खर' सानाय बेल'सै फरायनो गोसो गैयाब्ला बे सेरेबखौनो सावबाय था नोङो बे जुमायखौ थै नङा अरा मोजाङै नायनोबा नाय आं अमानो आदार होना फैनि ओइ बेटा बिराद अनथावथाव नुबायलां नोंखौ ओइ आफा अनथावथाव नुनानै मा जानो न'आव फैनानै अनफैदोब्रा नोंखौ गोसोखांबाय थायोलै दे जागोन आं थाबैनो न'आव फैगोन आङो मोननैसो खामानि मावबावनो दं बेखौ मावग्रोनो लानि फार्स्टआवनो आं नारजि बुदांखौ नायहैनि जागोन दे आफा अके बेटा बिदिब्ला आं फैबाय दाया मावदों सोरबा साजाखौ मोनदों सोरबा आंनिलाय मा दाय दे आं नारजि बुदांखौ साजा होदों आंनि गोसोखौ दुखु होनायनि थाखाय बेखौनो आंखौ न'निफ्राय होखारहरलायबाय बुरिया गावनि फिसालाया खोब मोजां खामानि मावनायखाय आंखौसो साजा होबाय दा न'आव थांबा आइ मोनाबा मा सानगोन आंखौ
ओरैनोबा मानसिफ्रा हिनजावफोरखौल' बांसिन दुसिखायो हौवानि दायबाबो दायोमोननो मा होननानै खोन्थाहैगोन आं आरो न'आव थायोब्लाबो गामिनि मानसिफोराबो बायदिसिना बुंलायगोन हौवाखौ गारनानै फैदों हौवाजों होखार जादों होननानै जेरैबो जारलासो मा खालामबावगोन दि आं दा जेबो नङा समाजावलाय बायदिसिना बुंनाय मानसिफ्रा थाखायो गामिनि मानसिफ्रा बायदिसिना बांसावखायो नंगौखौ नङा नङाखौ नंगौ खालामखायो नैबे हाफाङा बेफोरबायदि मानसिफोरजों डिल खालामनो रोंखायो सानै सानै खरानो साजोब्बाय माबा मोनसे लोंना लानांसिगोन साहाफोर दा बे रेस्टुरेन्टावनो हाबहैनोसै आं नारजि बुदाङाबा जेलाव थानानै ओंखाम मोजां मोनजादोंना मोनजायाखै मानो सानबाय थादों आंलाय बेखौलाय एसे साजा मोनथों आंनि गोसोखौ दुखु होनाया बिदिसो जादों होनबा नोङो गावनि हिनजावखौ थगायनायनि थाखायसो जेल जानांदों औ टुनटुला आं आंनि हिनजावखौ दुखु होदों बेनिखायनो आं साजा मोनदों हौवा हिनजावनि जानायखौलाय आंलाय माथो बुंबावनोब्रा हिनजावबो गैजा रोंला हिनजावाबो आंना हाथरखिसो जाहैबाय फिसाला सासेल'सो दङ जायफ्रा आच्छा नों जायफ्रानि बिफासो होमबा सन्थला मोनाव दोनथ'दोंमोन आङो जायफ्राखौ दा न'आव लाबोफिनबाय दा आङो जेलनिफ्राय गबाथाय डाइरेक्ट न'आव थांनानै जायफ्राखौ नायहैनोसै खालि जेलनिफ्रायल' गथाथोंसैलै आंथ' जेलनिफ्राय गबाबो हाफांजों बोरै मोगा मोगि जागोन बेखौसो सिन्था खालामगासिनो आं बेफोरलाय गासिबो थिग जागोन ना हौवा हिनजावनि गेजेरावलाय नांलायनाय थाखायोना जेबो नङा दे नांलायनायाथ' थिगानो नाथाय जोंनि गेजेराव फोथायलायनायासो फैदोंना आं बिनि फोथायनायखौ सेफायनानै होबाय बेनिखायनो एसे गाज्रिसिन जादों खोथाया अब्लालाय गोदोनि बायदि फोथायजानो लुगैदोंबालाय मोजां खामानि मावदो बिनि गोसोखौ जै खालामदोब्रा अब्लानो मोजां जागोन नोंनि हिनजावा मालाबा सोमोन्दोफोरखौ लाखिनो थाखाय जोङो जेन्नाबो थानांगौ जायो दाय गैयाबाबो ओं होननानै बुंनानै लानांगौ जायो निमाहा बिफ्लानांगौ गोनां जायोलै बेफोरबायदि निमाहा बिलाइनायाव जेबो गिदिर बाथ्रा नङा दे खालि सोमोन्दोआल'सो बायनाङा दे नों सैथोखौनो बुंदों टुनटुला जों सोमोन्दोखौ लाखिनो थाखाय मालाबा कमप्रमाइसबो खालामनांगौ गोनां जायो आरो आंथ' दाय मावनानै लाबावदोंसो बे खेबाव आं हाफांनाव मोजाङैनो निमाहा बिनोसै मोजां नारजि बुदां अइल' बोरै बिदि जाखोब्रा नारजि बुदां अमा राजा होद साला बोरै बिदि जाखोब्रा मा दाय मावना लायामोन नोंलाय आं मा बुंबावनो अमा राजा नों मिथिखायो नोंनि खोथा माथो जेरावबो जेबो ओंखाराखैब्रा बेनिखायनो मिन्थियाखै आं नङाबा दुलाय एमएलएनि फिसाला नारजि बुदाङा खाजाबाय पुलिसजों लांजाबाय होनबाथ' बिराद मानसिफ्रा दावराव खालामगौमोनलै गैया माथो जेबो दावराव गैथारा बेनिखायनो आं मिन्थियाखै एमाव बेटाया खोन्थानायखायसो मिन्थिदों आं आरो नों जेल जानायनि जाहोना मालै नारजि बुदां खोन्थालाय ना 2 नाम्बारि खामानिफोरसो मावदोंब्रा दंफां दानलु दानलासो दानखुमायदों नामाब्रा नोंलाय बिदि जेबो मावाखै बियो नोंथ' टुनटुलासो नङा होमबा सन्थलानि लोगोआ आं जाबाय जोख्रां बुख्रां दुमब्रांब्रां आच्छा नारजि बुदां बुंलाय मा दायनि साजा मोनखो नों गावनि हिनजावनि गोसोखौ दुखु होनायनि थाखाय हिनजावा जेल जाहोदोंनो हाफाङासो होमबा नारजि बुदां दासो मिन्थिदों आङो नाव गंनायाव आगान होनाया फेन्दाया थुब्ला गावस्रादों नोंना दासो जियानो जादोंला बेफोरलाय गोरलै खोथासो होद दानो बख'गोन आं नोंखौ र' दसे थाथ' सिन्था खालामनांला नों गसिगोन दे आंहासो माला गमावगोन दाय नोंखौबो आं दिनैनो लांफाखागोन नंगौ नामा औ नंगौ बुं मेडाम मा खालामगोन एबार आंनि अर्डार मोनागौ माने नोंसोर जेबो खालामथ'नाङा आरो अमा राजायाबो एसे दाउट जाहांबाय थफेरामा गावाखै होननानै अब्ला मा जागोन नोंसोर थफेरामखौ नोजोर होबाय था आं अमा राजाखौ नोजोर होबाय थागोन आरो गोसोआव लाखि बे खोथाया जों साथामनि गेजेरावल' थानांगौ अमा राजाया मिथियोब्ला मा जागोन मिथिखागौ दा नोंसोरो अमा राजाखौथ' मिथिखायो जोङो नाथाय टफि बसआ मिथिब्लाथ' जोंखौ उनथारगोनलै अमा राजा बसनिख्रुइ टफि बसआसो बांसिन डेन्जारलै मेडाम जेबो नङा आं नायजोबगोन बेफोर गासैखौबो दुखु जादों बेयाव उखैनायासो आंनि जादों मालाया दुखु जाबाथाय गाबो ओंखाम उखैया दै गाङा जेबो जाया आंहा दुखु जाबा बांसिनसो ओंखाम ओंख्रि उखैयो बालनि मेडाम जों खामानिखौ टफि बस आरो अमा राजा बस मिथियैयावनो माबारैनो माबार मावनांसिगोन जागोन दे थाबैनो आं माबा मोनसे खालामगोन नोंसोरल' रेडि जाबानो जाबाय आंबो अमा राजाखौ मिथिजानो गिबाय बेथ' साम' खिंखिरिनि माथो बायदिसो माथो
अमा राजाया मिन्थियैयावनो थाबैनो जों थफिरामखौ जेलाव हगारहरफिननांगौ थफिरामानो अमा राजाखौ गावदों जों बे दायखौ थफिरामनि सायाव होनांगौ जागोन दे आच्छा साम' खिंखिरि मोनासो फाव फान्दायदों होमबा मेडाम हनै सोरबा खोनासंगासिनो जोंनि बुंनायखौ सोर बियो हाफां नोंसो गाज्रि नोंहाबो माबारि लाजिया नोङो गावनि हौवाखौ गावनानै मालाय हौवाखौ फाव फान्दायनो जागोन मेडाम आयौ बे समाव खारखानोसै आं बिसोरजों थिग गैया मेडाम खारबाय बियो माबार थां नङाबा जों साथामबो गबगोन जागोन मेडाम हाफां दिनै नोंना दिनानो गाज्रि नों आंनि प्लानिंखौ खोनासंनो नाङामोन बेफोर गासिखौबो आं अमा राजानि थाखायसो खालामदों अमा राजाया आंनिल' जानांगौ अमा राजानो जेसेबां सुथुर दं जेसेबां अमा राजानि आंगो दं गासिखौबो अमा राजानि बे बोखारजोबगोन आं खालि अमा राजानि पावार आरो मानिया आंनिल' जानांगौ अमा राजानो थाब खोन्थायाबा जानाय नङाहाय थाबैनो अमा राजानो खोन्थानांसिगोन र' फन हरना खोन्थानि आं माथो फनाबो गैया फनखौबोथ' आं बेगावसो दोनदोंमोन बेगाबोथ' रेस्टुरेन्टावनो थाबोबाय आयौ मोनाबायबो माथो थाबैनो खारनांसिगोन जानाय नङा ओइ थाथ'र' आयौ होसोबोगासिनो माथो आरो आंखौ ओइ लावथाय माबार खार या सोरखि फिदिंनाय बायदि फिदिंदों ना नों जोंखौ आयौ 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 अमा राजा जिबदाब थांनांसिगोन आं आइ हेगारनोबा हेगार आंखौ हमनाङा मिथिबाय ना खोथाया बिराद गाज्रि जागोन नोङो जोंनि खोथाखौ खोनासंनोनो नाङामोन जोबोद गाज्रि जाबाय बेनिखायनो जों नोंखौ लानानै थांनोसै आइ नोंसोर मानो बिदि खालामदों हो थफिरामाथ' नोंसोरनि बससोमोन थफिरामाथ' नोंसोरखौ बिराद अनोमोन मानो बिदि खालामदों नोंसोर हो मानो बिदि खालामदों दाबो सम दङ नोंसोर सुद्रायनो थाखाय बारा गोबाव जायाखै प्लिज आंखौ किडनेप खालामथारनाङा ओइ नोंनि खोथाखौ जों खोनासङा थौ मेडामनो फन हरग्रोलाय हरनि आं हेलौ मेडाम जों मानसिखौ हमबाय आच्छा दे मेडाम जागोन दे ओइ लावथाय बिहुस जाबायना मानसिया बिहुस जाबाय थुदो लानानै थांनोसै माबार रावबो नुयियावनो